हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ स' आं दिनै बरबुरियाव फुजा नायनो थांदों लोगोसेनो जोंहानि हासबेन्ड आं लोगोसेनो जोंहानि न'खरनि मानसि आरो गामिनि मानसि जों जमायैनो थांदों स' नोंथांमोना माबायसा मोनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम स' मोजां मोनोब्ला अननानै गोदानै फैनायफोरा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिबा नायलांबाय थादो होनना मा बुङो बिदिबा लेट्स गो बाय गेट खाथि मोनहैबा देखायथारनोसै आरो आङो दाख्लै फैनायाथ' बिउटि पार्लाराव फैनानैसो हाबलांदोंमोन नालाय बेनिफ्राय दिनै एखेबारे फुजाखौनो नायनो होननानै फैथारबाय बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअसखौ जा मानसि आरोना लामायाव होंगो दोंगोथार एखेबारे गारिजों गारि थाबायनायजों थाबायनाय माने टिकेट दाननो नेगासिनो 80 थाखानिया गैलाना आरोना बाय 90निसो दङ होननानै मिथिनाय जादों आरोना टिकेटखौ दा नेगासिनो Hai guys, xin mời đây. Hello. Hey, popla जाबायानो. Pakso, right away, pakso. Player मानसि दाननानै लाना थांनाय लामा फैनाय लामायानो गैया आरोना Powerfully tonight, I'm going to celebrate an Ivory super hit for Zungboro. Ready for Langfui, Zungboro, ready for Zungboro. गाइसमोन गेटआ मोननै आरोना लामानि एक्सट्रा मोनसे गेट इनिफ्राय बेयो हाबनानै भितराव मोनसे गेट दङ आरोना स' गेटनि माबायाव सिगाङाव मा लिरनाय दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ स' बरबरि मा लिरनाय दङ नोंथांमोनाथ' फरायबानो मिथिखासिगोन स' बिदिबा जों भितराव हाबहैबाय ओमफ्राय थारैनो मा नुनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिबा नायलांबाय थादों आंबो मा देखायनो हायो बेखौ नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानदों आरोना नोंथांमोनाथ' नैबे मोनसे साइडथिं आं देखायगोन आरोना माने औवानि जेल खालामनानै दोननाय जादों स' जाय माने निसा बुस्थु आरो नै नोंथांमोना नुदों आरोना गोजाननिफ्राय स' बेयो नैबे जेल खाना स' जाय निसा बुस्थु लायो आरो मालायखौ डिस्टार्ब होयो बेफोरबायसा मानसिखौ माने बरबरियाव सोना दोननाय जायो आरोना जेल खालामनानै बिदिनो खालामखायो आरोना बोसोरे गाइस जेबो खोनानाय नङा आरोना फाइनेलि मोनसे गेटखौ बारबोनानै मोनफैलायबाय दा नै आं सोरखियाव जा गाहोनो गोसो आरोना माने हासबेन्डखौ बुंबोखादों आरोना न'आव आं सोरखियाव गाहोगोन होननानै स' आं दिनै थारैनो सोरखियाव गाहोबावगोन आरोना एबारदो खननै जानोसै गाइस जा मानसि आरोना माला सोरखियाव गाहोनो मोनगोन बिदि जादों आरोना आङो ओमफ्राय स' बेयाव मा दङ नोंथांमोना नायलांनो हागोन आरोना मा गेलेग्रा दं गथ'नि उन्दैनि स' नोंथांमोननो आं देखायनो नाजागोन
So guys जोङो माने हासबेन्ड ओमफ्राय फिसाजो ओमफ्राय बिबथै जानाय दं आरोना बेयाव गाखोनो नागिरदों बाइक सालायनाय नायनो नागिरदों आरोना बिसोर नै गाखोबायानो आरोना आंखौबो लोगो लादोंमोन आं नाथाय गाखोनो थांनायाव हायो ओमफ्राय फैनायाव आं गाखोनो हाया सरि फैफिननो हाया आरोना बेनि थाखायनो आं गाखोआखै बिसोरबो थांनो होबाय आरोना स' नोंथांमोनाथ' नुसिगोन आरोना आं नोंथांमोननो आं देखायजोबगोन होननानै लादोंमोन ना स' आं देखायजोबनो हाला बेथिं सोरखि ओमफ्राय बेथिं ब्रेक डेन्स होनो नामा गाहायनिखौ बेनिफ्राय आङो देखायगोन होननाया देखायनो हाला आरोना एसे माने डिस्टार्ब जाबाय स' बेखिनिखौनो देखायनाय जाबाय आरोना होननायखौ देखायनो हाला आङो फाइनेलि गाइस गाखोनो लुगैदों होननानै गाखोनो मोनसिगोन फार्स्ट टाइम हासबेन्डजों गाखोनोसै स' जों बिदि दुर्गा फुजा नायनाय एबारसो फार्स्ट टाइमखा स' नुखायाखैमोन आरोना हाबा जानायनिफ्राय दुर्गा फुजाखौ जोङो दिनैसो फार्स्ट टाइम नायदों ओमफ्राय दिनै जों सानैबो जमायैनो गाखोनोसै आरोना गाखोखांनानै जों ओंखारबोबाय आरोना गाइस दा स' फाइनेलि आरोना राजामोनखौ आं माने मा जायो जानो होबाय आरोना दा माने नायखांबाय बेरायखांबायबो नालाय स' बेनिफ्राय मा जाबावनाय जायो नोंथांमोननो देखायगोन आरोना स' नै आंना फिसाज्लामोना जाबायानो आरोना राजामोना जाखांनानै आं दा मा जानो सानबाय आरोना माने गासैयाव जों जमायैनो जागोन स' नोंथांमोनाथ' नै नुखाबाय बेयाव मा एवदों नोंथांमोनथ' गासैबो मिथिखाबाय बे मा बुस्थु आं नाम लालायला आरोना बेखौ दिनैसो फार्स्ट टाइम जानोसै आरोना जों जमायैनो मोनसे जानोसै आरो राजा मोनदों आंजों आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादों आं बेसे गोथाव जानाय नायनोसै आरोना टेस्टखौ स' दिनै फार्स्ट टाइम जाथारनोसै गाइस Apa sama dah jalan naik? Hello guys. Hey guys. Oh, dengar. Mama, dekat kan? Suno, dekat sini. Dekat sini hello deh. Ja. Apa deh? Dekat. Mati tes dekat deh. स' फिसाज्लामोनजों जाखांनानै दा न'आव थांनो होननानै ओंखारबाय आरोना स' गाइस बेनिफ्राय जोंहा बिखुनजो मोना फिल्म नायदों नालाय बेखौ दसे नेनानै जों थांनोसै आरोना स' आङो भिडिअसखौ बेखिनिखौनो खालामनाय जाबाय आरोना स' भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना गाइस स' बेखिनियावनो दोनथ'बाय अल्ड फ्रेन्ड बाय बाय